आंनिबो जानो रोङा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने मा होनो जोंनि ग्रुपनि फैसा आरोना लन मारि होनो नागिरदों जोङो बैसागो जानानो लन मारि नांगौखौनो पात्ता गैला माबायानो जोंनि लन मारिनायनि टाइमानो बारलायलायलांबाय आरो ओमफ्राय दिनै मारि हैनो होननानै आं लाबाय ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ बानायलांगोन आङो बिनि अनगायैबो दाखालि बावैहाय जाहा माबा मोसौ थुखैखालि भिडिअ बानायदोंमोन नाथायबा बैसागो जायै बेखौबो भिडिअखौनो एडिट खालामनानै होनांगौ ना मानांगौ पात्तायानो गैला ओमफ्राय भिडिअखौ बानायबाय जेब्ला मानोथो दाननानै गारनो नङा लोगोफोर एसे ओरैनो मेम'रि जानानै थाथो होननानै आं बेयावनो उनावहाय होदेरनो नागिरदों आरोना ओमफ्राय दाना फैसा दोननो थांनायावहाय जोङो मा जालांगोन बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय जायगाया मोजांथारहाय बेयाव बार खोलो खोलो बोथोराबो मोजां कपाटि थांनायनि लामाखौ एसे लालांसै नै बे सानाव हाबा दंमोन नामाथाय बोखारजोब्बाय ना बानायदोंसो दां न' दा बायदियाव आंहा उन्दुयो नालाय एसे उन्दुनो ओंखारनायसो जाबाय आरोना टाइमानो बेंकफोरासो बन्द' जाबाय ना माबायना कपाटियाव मोनफैबाय जोङो स्टेट बेंकआव हाबहैनोसै दाना ओमफ्राय मालाबा बे सिङावहाय बेंकआव थांबा भिडिअ लानो होआ लानो मोनबा लानोसै लानो होआबा लाला आरोना माथिखायनो ओमफ्राय जि थालिर जानो लुबैथारदों आङो थालिर जालांगोन दे मथो नै जोङो फैसा सोनो फैनाया सोखांबाय फैसाखौ ओमफ्राय फैसाया माबा नै फोरलाय नुवाखैदां हे नुमाराखै नै 25,000ल' हाबदों आरोना जोंथ' 36,000 सोनो लाबोदोंमोन ओमफ्राय 36,000 सोजायानो सानसेयावनो मानो सोजाया जाखोथाय बै खेबसेबालाय 36,000खौनो सोनानै गालांदोंमोन ओमफ्राय दिनै सोजाया होनबाय नालाय 36,000 ओमफ्राय जोङो 25,000ल' सोनो हाबाय आरोना नै 25,000ल' सोनो हाबाय ओमफ्राय दा नै माबा जालांसै परथा खाम उखैबाय नालाय परथा जालांसै आरो मेगन बेस्रां-स्रांहाय जानजि सिरिरिहाय मेगनबो बेस्रां नङा जानजिबो सेरे नङा मेगन फिसा साहाय हाथाय गुरजिजिहाय उनजिनि महरालाय दादाय जालाय ताङाले mandai saya sana
जाय मानसिया गावखौ बासिना लायो बे मानसि दाय जाखायो आं हनै जोगोनार फिथाइया जि थाइदो बिदि बुंनो हामा सेवजोबगोन माथो बोरै खोन्थाबावनो आं नोंखौ जे बेसेबा मोजां मोनो गोसो थोबाय नोंखौनो आं गोसो थोबाय नोंखौनो आं बोरै खोन्थाबावनो आं नोंखौ जे बेसेबा मोजां मोनबाय आं नोंखौ सानै सानै गोसोआ आंहा इमान मोजां सुना लाबोबाय साद्रिया बेखिनियावसो मोनफैबाय आरो गारि बेलेग जोङो मेथाइ खनै खनैनो न' सहैसिगोन ओमफ्रायो आङो भिडिअ'आ माने बियो आरो बे भिडिअ'आ बेंकआव थांनायनि भिडिअ'आ बेखिनियानो ओमफ्राय बेनि उनावहाय आङो मोनसे भिडिअ होफादेरगोन होननानै दहायबो बुंखादोंमोन जोंहानि मोसौ थुखैनाय लाव गदं गदं खुबैनाय बेखौ आङो दाबो इदिट खालामनानै होनाय जायाखै नालाय जाहा मुथुमोना जि लाव गदं गदं खुबैखादोंमोन आंबो खुबैदोंमोन जोंहा लाव गदं गदं दप होननायालाय माथो लाव कुटुं कुटुं दप एसे होदेरलांसै आरोना बेयावहायनो एसे मेम'रि जानानै थानाय बायदि Somebody guide it. माबा मोजां मेथाइ खननानै खुबै लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर आरोबाव लाव जा बोसोरे बोसोरे बारि जा आरो गिदिर गिदिर जा जोंहानि मोसौआ नै देग्लायसो फार्स्ट टाइम आंबो लाव जा फान्थाव जा खुबै मोनसिगोन ओमफ्राय बेलाय मा बेथ' थालिर जा थालिर बै माबासो ओमफ्राय खुबैनो हरसै दे आं खुबैदो दा बिदिनो लानो लाव जा हालदै जा आरो मा जा गैला माथो आरो लाव जाबाव बोसोर बोसोर एर हानजा हानजा बोसोर बोसोर गिदिर गोलाव जा आरो माब्रै माबा फिसा खांनो हानाय बोलोग्रा जा नै लाव जा आरो लावखौनो जाबाव फान्थाव जा हालदै जा गिदिर गोलाव जा ओमफ्रायो बोलोग्रा जा जै बेराम आजार जानाङाथों होननानै मोसौखौ माबाजों जारिबाय आरोना बुज्रिबाय मोखोना बिलाइजों खुबै खुबै होन लाव जा फान्थाव जा हालदै जा बेराम आजार गैयि ताग्रा थाबाय था आखाइ खब दे हिमानसि लाव जा फान्थाव जा हालदै जा आबैया बोसोरे बोसोरे गिदिर
gelauza. Tuh mama kelays tuh, mama tuh. Mama ke. Tuh. Abu be, mama be. Tuh. Kubai himansi. Deh. Lauza hen. Deh lauza hen. Deh himansi apa? Honi. 내가 맞아 내가 봤으면 따라하잖아 니 가만히 아유 거기 해 아유 Aku itu kapan? Gimana sih? Masih besar ke sana. Gimana sih? mama ke Mamaku. Kamu saya kumpul. Lauza. Besar. Hanza. Deh, mama ke. Deh. Lauza. Sao này cũng mới thấy đây. Lauza thì nó thằng con sinh này. cái này phải thôi biết là Vậy đi. Ôi ơi, mà sao sang đây là. Để mà mặc vào đây. Ra vậy. Gimana? 아무 소리 나는 그냥 태국인데 Để lao xí chứ. Lauza, ya. Lauza. Lauza. Duduk đây sự gì sao phải mà Mua là số rằng mình sẽ có thầu. Này chỉ cứ tao cả là budang nữa. Mà bạn, mày apa bisa di baju nulai lah. Semua gitu.